बिनि थाखाय आं साबायखर बावबाय भारताव सोलोंथाइनि मिथिं होनोब्ला बिराद दैज'यै नेग्रा बिराद खोनासंग्रा मोनसेल' हारि दं मालायालाम केरेलानि मानसिफ्रा सोलोंथाइनि फारसे जुदि मिथिं जायोब्ला मोनजानाय बानायखौ गारजोबोनो लेखा लिरनायनि जुदि लिटारेचारफोरनि जुदि प्रग्राम जायो खन्थाइ आवरायनाय केरेलानि मानसिफ्रा एकदम जथाबथारो जाहैदों दा ओंखायनो दिनै बिथांमोना आवगायलांनो हादों ओंखायनो जोंबो बिनि उनावनो जोंखौ गेदेर गेदेर मानसिफ्रा बुंदों बर' हारियाबो मिथिं दावथिं होनोब्ला सोलोंथाइनि मिथिं होनोब्ला बे ओनसोलनि बिमा बिफा बे ओनसोलनि फरायसाफोरा बिराद दैज' हमनानै खोनासङो ओंखायनो नोंसोरबो केरेलानफोर बादि जानो थाखाय हागोन दिनै केरेलानि मानसिफ्रा टेक्न'लजियाव नांगौ बादि ट्रेन्सलेट खालामजोब्बाय बिथांमोननि गारि बिथांमोननि मबाइल गावसिनि भाषायावसो बुंजोबसै दिनै जोंहा बेबादि मावनो हायाखै आरो बेबादि मावनांगौब्ला गोबां जोंहा रिसार्च स्कलार गोबां जोंहा साइन्टिस्ट गोबां जोंहा इन्जिनियार जों सोरजिना लानो हानांगोन ओंखायनो जोंनि फरायसाफोरनावबो बे टेलेन्टआ दङ जोंनि फरायसाफोरनाव बे पेशनआ दङ जों बेखौ बे मानसिफोरखौ जोङो राइट प्लेसाव लांनो हानांगोन बाय जोङो गोबांनि आसामनि मेलेमजिबिफोरा बुंदों बर' फरायसाफोरा बाय गड गिफ्टेड फिजिकेल बिराद स्ट्रेंथ दिनैनि मुलुगाव थांनानै थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगोन आरो मेलेमाबो राफोद जानांगोन मोदोमा मानि थाखाय राफोद जायो मेलेमा मानि थाखाय राफोद जायो आं गोबां बर' फरायसाफोरखौ सोंबाय नोंसोर सोरबा साननै ओंखाम जायालासिनो थाबाय नामा होननानै अब्ला जोंनि बर' फरायसाफोरा बुङो आं रावबो साननै ओंखाम जायालासिनो थायाखै होननानै नोंसोर साननै लेखा फरायालासिनो थादोंना थायाखै होनोब्ला गोबां बर' फरायसाफ्रा साननै लेखा फरायालासिनो थानाय दङ दिनै जुदि जोङो सप्ता खनसे ओंखाम जायाब्ला मोदोमा लोरबां जायो नाथाय सप्ता खनसे लेखा फरायाबा मेलेमा लोरबां जायो मास मोनसे ओंखाम जायालासिनो थानो जों रावबो हाया नाथाय मास मोनसे लेखा फरायालासिनो जों ओरैनो थायो मास मोनसे ओंखाम जायाबा मोदोमा थैयो मास मोनसे लेखा फरायाबा मेलेमा थैयो सानसे फुङाव ओंखाम जायाबा बेलासियाव जों दुरबल जायो बेलासियाव जुदि जों लेखा फरायाब्ला अखानायै फुङाव जोंनि मेलेमा दुरबल जायो ओंखायनो आं साफ्रोमबो फरायसाफोरखौ जेरै गावनि बिमा बिफाया ओंखाम जानो थाखाय खावलायनो गोनां जाया बेबादि जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा लेखा फरायनो जाहाथे थिननो गोनां जाया लेखाखौ जाहाथे गावबा गावनो बायनानै फरायो गावनो जाहाथे लेखा लिरो बेबादि मोनसे जों जाहाथे हारि जाहाथे जों खालामनो हायो बिनि थाखायसो जों खामानि मावनांगोन साफ्रोमबो फरायसाया गोसोआव लाखि दिनैनि जुगाव थांनानै थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगोन आरो मेलेमाबो राफोद जानांगोन मेलेमा बोरै राफोद जागोन नांगौ बादि अंकनि नांगौ बादि इंराजि नांगौ बादि नों लिटारेचाराव नों गियान बुथुमजोबनो हायोब्लासो नोंनि मेलेमा राफोद जागोन मोदोमा बोरै राफोद जागोन नांगौ बादि प्रटिन नांगौ बादि दै जों मोदोमाव सहरनो हायोब्लासो जों राफोद जागोन ओंखायनो मोदोमाबो आरो मेलेमाबो राफोद जानांगोन मोदोमाल' राफोद जायोब्ला जों थावरिनानै थानो हानाय नङा दा जोबथारनाया